हिन्जावखौ आं दाख्लैनिफ्राय नुगासिनो दं, नाथाय आं जेबो बुङाखैमोन। दिनैसो आं बुंबाय। माने आं एकदम सुखुवाखै। नाम्बार वानाव जाहैबाय बिनि बुंनाय सोदोबफोरखौ आङो सुखुवाखै। गाज्रि सोदोब बुंनाय माने आं एकदमबारे सुखुथारा दै। बियो गुबुन हारिखौ आरो मा बकासुदा होनहरलाबायो। बकासुदा होननाय माने मा जायो? बकासुदा होननाय सोदोबाथ' मोजां नङा। बे आदिबासी जनगोष्ठीफोरखौ बियो मा होनबाय, बियो बकासुदा होनना बुंहरबाय। बकासुदा होननाय माने मा जायो? मैंने गंदी बात बोल के मैंने एक वीडियो बना के डाल दिया था। लोग बहुत बोलने का देखा, इसलिए मैंने वो वीडियो को बनाया था। इसलिए दिल से सॉरी आप लोगों की, मैंने माफ़ी मांगना चाहती हूँ। तो आप लोगों को मैंने अनाप शनाप बोल दिया। दुनिया में इतना लोग बोला है। खुलुमबाय। दा नोंथांमोना नुखादों एसटिजों आदिबासीजों दावराव जालायनायनि बागै जोङो फेसबुकाव नुबाय थादोंमोन, भिडिअफोराव माने नांलाय खमलायखौ नुबाय थादोंमोन जे जोंनो एसटि नांगौ बा जों एसटि होआ, जोंहा बर'फोरा एसटिफोरा बेफोरबायदि गोबां दावराव जानायखौ नुबाय थादोंमोन। ओमफ्राय आं सानैसो फेसबुकाव नुदों दे, माने गोबां बर' हिन्जावफोरा मा खालामदों, ओरैबायदि गाज्रि गाज्रि बुंनानै रायदों, माने आदिबासीफोरखौ रायदों दे। ओमफ्राय बिसोरबो जोंनि आदिबासीफोरा जोंनि बर'खौ राहरो। आरो आं बुंदों सोरबा सोरबाथ' सिख्लाथ' नङा, एक्सुवेलि हाबा जानाय आइजोफोरा दाख्लैबावो हाग्रामा बिथांखौ एकदम गाज्रि भाषाजों रायदोंमोन। बेनि थाखायनो एफआइआर होजादोंमोन। दा बेफोरखौ नुनानैबो आरो सासे आइजोआ बियो सरि बिबाय। जि गाज्रि गाज्रि बुंनानै रायदों आइखोन्थो, माने खोनासंथाव जाया। बिथ' गोदोर मानसिफोरनि थाखायल' नङा भिडिअ'आथ', उन्दैफोराबोथ' नायो फेसबुकखौ। अब्ला नोंथांमोना जे बेफोरबायदिखौ बाहायदों, मा नोंथांमोना गथ' गैया नामा? न'खराव फेमिलि गैया नामा? सोरखौबा माबा मोनसे एसटि होबथानायाव दाबि होनायाव जोङो जेबो गोरोन्थि मोनाखै। बयबो बर'नि थै दोङो, एसटिखौ होबथानांगौ। बेनिखायनो गासिबो रायनायनि मोन्थाय दोङो। खिन्थु बेफोरबायदि जे गाज्रि गाज्रि रायदों, बे गाज्रि रायनायानो मायबा रायनाय जायो नामा? आरो सोरबा सोरबाथ' कमेन्टआव बुंबावदो गाज्रि रायबासो देहायाव नाङोनो। दा बेफोरो नङा, बेफोरो बिराद गाज्रि, जोंनिनो थाखाय गाज्रि जागोन। बेफोरबायदि गाज्रि बुंनायफोरा जोंहा उन्दै देरफुनायफोरनिनो थाखाय माबा जागोन। आजिखालि गासैबो मिडियाखौ नायखायो। गाज्रि बुंबानो जे बे माबा मोनसे रायनाय जायो, बे बाथ्रा नङा। नोङो सोरखौबा लिडारखौ जे ओरैबायदि गाज्रि गाज्रि बुंनानै सोंखारिनानै जे रायो, बेयो मा मोजां लाइनाव थाङो नामा? बेथ' मोजां लाइनाव थाङा, बेथ' गाज्रि लाइनावसो थाङो। दा नोङो गाज्रि गाज्रि बुंनानै रायो, नोंथ' हामखाया, मोनथिखाबाय जोङो। नोंनि खुगाया हामा, नोंनि सबाबा हामा, नों गुबुनखौबो हामा खालामफागोन नामा? अब्ला गुबुननि सबाबखौबो नोङो नोंनि बायदि लांगोन नामा? बेखौथ' नों सानग्रोनांगोन। नोंथ' गाज्रि गाज्रि नोङो प्राइभेटाव था, अब्लाबो नों लिमिट खालामनो नाङा। नों गुबुनखौ जे गाज्रि खालामफानांगौ, बे बाथ्रा नङा, बेथ' बाथ्रा नङा। अब्ला जोङो नुनो मोन्दों हाग्रामा बिथांखौबो ओरैबायदि गाज्रि गाज्रि रायदोंमोन, अलरेडि एफआइआर होदोंमोन। ओमफ्राय एफआइआर होखांनायनि उनावसो निमाहा बियो। बिदिया नङा, सानग्रोनांगोन। नोंसोरो गथ' मानसिथ' नङा, हाबा जाखाबाय, बुरै बोरायनि लाइनाव हाबबाय। अब्ला नोंसोरो गथ'फोरखौ बुजायनांगौसो, माने गावसोरसो खिथिबायो, गावसोरसो देखायलाबायो। अब्ला बे गथ'फोरा बेफोरबायदियाव लाइनाव थांनो बेसे सम नांगौ? नोंथांमोना बेफोरबायदि खिथियोब्ला, देखायोब्ला। आङो सासे ब्रादारनिखौ मोजां नांदों, रिप्लाइ होलायदों। नोंथांमोना नायना लाबानो जाबाय एसटि होबथानायनि बागै। दा नोंथांमोना नायग्रो। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो, भिडिअखौ 100% शेयार खालामना हो, जाहाथे बर'फोरा आइजोफोरा नुनानै एसे लाजि मोनो आरो गावनि खुगाखौ एसे लिमिटाव खालामनानै लाखियो दै। नायग्रोना लाबानो जाबाय। ओमफ्रायो आङो नोंथांमोननाव मोनसे भिडिअ लाबोगासिनो, नोंथांमोना आंनि कमेन्टनि रिप्लाइखौ हरगासिनो बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय, आरो नोंथांमोननि नामखौ मुंख'नानै नामखौ बुंनानै आङो मोनसे भिडिअ लाबोगासिनो दै। दा बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय भिडिअखौ नायदों दाबो खनसे खोन्थाहरफिनलायदो दे, नायग्रोना ला। बे हिन्जावखौ आं दाख्लैनिफ्राय नुगासिनो दं, नाथाय आं जेबो बुङाखैमोन। दिनैसो आं बुंबाय। माने आं एकदम सुखुवाखै। नाम्बार वानाव जाहैबाय बिनि बुंनाय सोदोबफोरखौ आङो सुखुवाखै। गाज्रि सोदोब बुंनाय माने आं एकदमबारे सुखुथारा दै। बियो गुबुन हारिखौ आरो मा बकासुदा होनहरलाबायो। बकासुदा होननाय माने मा जायो? बकासुदा होननाय सोदोबाथ' मोजां नङा। बे आदिबासी जनगोष्ठीफोरखौ बियो मा होनबाय, बियो बकासुदा होनना बुंहरबाय। बकासुदा होननाय माने मा जायो? बिदि होनजाबाथ' बयबाबो रागा जोंखागोन ना, नोंबाबो रागा जोंगोन, आंबाबो रागा जोंखागोन, नङा होमबा? थ' बाथ्रा बुंनायनिबो मोनसे लाइन थायोना। मालाबाबो बेफोरबायदि फेसबुकफ्रावहाय बिदि गाज्रि सोदोब बुंनानै माने पस्ट खालामनाङा।
आं दाख्लैनिफ्राय बुंगासिनो दङ, दाख्लैबो बुंखांबाय आं सासेखौ। एसटि होनायखौ होबथानायाव आंहा जेबो बादा गैया, रावहाबो बादा गैया, बयबो बुंखानांगौ, होबथाखानांगौ। नाथाय बाथ्राया जाहैबाय नोंनि बुंनायनि लाइना माबायदि? सोरबा गिदिर गोलाव मानसिफोरखौ बेफोरबायदि गाज्रि सोदोब बुंनाय खोनादों नामा? जाय मानसिया नलेज गैया बेफोरबायदि मानसियासो बेफोरबायदि गाज्रि सोदोबफोरखौ बाहायनानै भिडिअ बानायनानै पस्ट खालामो। गावहाथ' गुबुन जायगायाव थांनानै थाहैबाय, बिहारि हौवा लाहैबाय होननानै आं मिथिबाय आरोखि, मिथिदों, आं सानखायोमोन, सन्देह दंखायोमोन। खिन्थु दिनै मेसेजाव लिरनानै हरबाय आंनो बिनि सोमोन्दै, माने बिराद गोलाव लिरनानै हरदों आरोखि, अनेक। माने बेफोर पार्सनेल खोथा, आं बेफोरखौ बांद्राय जेबो बुंनो थाङा, खिन्थु गोनां जायोबा उनावबो आं होनो हायो। खिन्थु गावहानो थिग नङा, गावखौ थिग नङा होननानै बेखौहाय लिरनानै हरखादों आरोखि। गावहा गोजानाव थानानै बियो गरम खालामहरनानै जोंखौसो बेहाय दावराव दावसि खालामनानै थालिर थफ्ला खालामनायनि खायदा माथो बेनालाय। उसुं न'नि मानसिजोंसो खारग्लुंलायनाय खालामगोन माथो बियो। साइसआथ' बिदिसो। नोंनावलाय मा सेन्टिमेन्ट दं? नोंथ' बिहारि हौवा लाबाय होननानै लिरनानै हरदों। नोंनावलाय मा एसटिनि खोथा आरो मा एसटिनि खोथा बुंनो फैदों नोंलाय? अलरेडि नों मालायनिखा। नों बेवहाय नोङो अर सुरबाय थानाङा, मिथिबाय? जों गावसो जागोन, नोंथ' गोजानावखासो। दा बेफोरबायदि बुंनायखौ आंखौ दा रागा जोंगोन दा जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गाज्रि लिरनानै हरगोन। बेफोरबायदि गाज्रि सोदोबजों बुंनो मा फोरोङो नामा? बेफोरबायदि मानसिखौ फोरोंहरो नामा? सापर्ट मानो खालामो बेफोरबायदि गाज्रि सोदोब बुंनायखौ? बादासो होनांगौ। आरो बुंनायनि लाइन दङ ना, आंथ' बुंनाङा होनाखैना। नाथाय गाज्रि सोदोबखौलाय मानो सोदेरो आरो गेजेरावलाय? आं बेखौसो सुखुवाखै। बेफोरबायदि गाज्रि सोदोब बुंनायनिफ्राय गोजानाव था, एकदमबारे नायनो हाथारा, आं सुखुवा दे। हरसे उन्दुनो हायाखै आं दिनै। बेनि मैया भिडिअखौ नुबाय आं मोनसे, उन्दुनो हायासै आं, बेलथायबाय थाबाय आं। अधिक मुर्ख जादों आं दिनै मोनायाव उन्दुयैया। नों गावबो मुर्ख, आंबो मुर्ख जाबाय दिनै। बिदि नङा। हेलो आदिवासी भाई बहन, दिल से नमस्ते। तो आप लोगों को मैंने गंदी बात बोल के मैंने एक वीडियो बना के डाल दिया था, लोग बहुत बोलने का देखा, इसलिए मैंने वो वीडियो को बनाया था। इसलिए दिल से सॉरी, आप लोगों की मैंने माफ़ी मांगना चाहती हूँ। तो आप लोगों को मैंने अनप शनप बोल दिया, दुनिया में इतना लोग बोला है, तो दुनिया से मैंने कॉपी करके आप लोगों को दिल दुखाया, इसलिए दिल से सॉरी। तो मेरा जो है ना, मेरा बोलने का तो मेरे को तरीका नहीं हुआ है, तो इसलिए तो दुनिया में मेरे को इतना गंदी बोला है ना, मेरे को कोई बात नहीं, तो बोलने दो। लेकिन मेरे बोलने का एक गलत हो गया था, इसलिए आदिवासी भाई बहन को जितना भी है, हमारी आसाम की नोटिस की भी आदिवासी को सॉरी, और जितना भी दूसरा जगह में आदिवासी लोग है इसको भी सॉरी। मैंने सॉरी मांगती हूँ आप लोग से, मेरा गलती हो गया है, तो इसके अलावा मेरा कोई वो नहीं है। तो इसलिए आप लोग से ने माफ़ी मांग लिया है मैंने, सॉरी।